खान्थाल जानोसैलाय जोंहा आमथिसुवानि थाइजौ नै बाल्थिंसे जाहांखा गोथांबो गोमोनबो खानानै लाबोजोब्बाय। नै जोंहा आमथिसुवानि जानोसै खान्थाल गोथां जानोसै जा गोदै जाखागोन गोमोखा फिथाइयानो। जा गोदैखा आथा नांजोब्बाय नै दैथार एल'नो गायनो होयो बोथोरनि एबारसो फार्स्ट टाइम खान्थाल गोथां जाजेनदों। गोथां दाख्लै जादों बैयावहाय एसे गरनै गरथामल'मोन दिनैसो जादों आंनि बाथौखा आंनिबो बेहाबो दै ससे मोनलाबाय आंखौ दै हाबदों दै ससे बिदि बिदि खरसे जे फै खरसे ना जलसे हल्का गरम सिंग्रा खाइसे ना आमी बेखौनो लाबोसै एक बारी एकदम बढ़िया एकदम खाइसे ना जहाँ गरम एक को खिला भी ना ऊपरी नहीं था वो इधर नहीं था वो बात इधर वो अरे बेली भी अपना भाई उधर जी भी देखो kita mari tujuh ni kalau bilang lah banyak mereka sih kalau yang boleh kalau yang ini silakan ngomong kan dia yang mana bilang gua sih kami bilang ini tuh kan ini tuh थाइजौआबो नै हाखांबाय थाइजौबो जानोसैलाय